हेलो एवरीवन गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरबाय लोगोफोर ओरैनोथ' नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दे दिनैनि भिडिअआ मानि बागै जागोन लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे गोदाननि बर' सावथुननि सायाव आपडेट लानानै लोगोफोर नोंथांमोनाबो बे बर' सावथुनखौ गोबाङानो पार्ट बाय पार्ट नायगासिनो दङ इउटुबनि गेजेरजों लोगोफोर बिथां मिसेल मोसाहारिनि डिरेक्सन होनायाव दिहुनजानाय मोनसे गोदानै आबुं बर' सावथुन जाय सावथुननि मुङानो जादों गुथाल ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' बे गुथाल आबुं बर' सावथुनाव सोर सोर फाव खालामनाय नुनो मोन्दों नोंथांमोनाथ' गोबाङानो नुखादों जानांगौ लोगोफोर बे बर' सावथुनावनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों बिग्राय मनालिसा टाक्लाय जेजास केरकेटारि राजाश्री आरो लोगोसे गोबांथार फाव खालामगिरिफ्रा बे बर' सावथुनाव फावखौ खालामबावदों लोगोफोर आरो बे बर' सावथुननि प्रडिउसखौ खालामदों सोमजोर बसुमतारी बिथां लोगोफोर नोंथांमोनाथ' बे गुथाल आबुं बर' सावथुनखौ गोबाङानो पार्ट 1 आरो पार्ट 2 खौ गोबाङानो नायखाबायमोन रिंसार ब्रह्म चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना गोबाङानो दाखालिसो नायखांबायमोन आरो नुखांबायमोन नङा होमबा लोगोफोर आरो नोंथांमोना गोबाङानो बिनि पार्ट 3 खौ नायनो थाखाय जोबोरैनो एक्साइटेड जाना दंमोन गोबाङानो कमेन्ट्सबो खालामदोंमोन आंनाव माब्ला रिलिज खालामगोन होननानै बे बर' सावथुननि पार्ट 3 खौ माब्ला रिलिज जागोन आरो माब्ला रिलिज खालामगोन होननानै गोबाङानो सोंहरदोंमोन लोगोफोर बे बर' सावथुननि पार्ट 3आ रिलिज जानानै थांबाय लोगोफोर नोंथांमोना जुदि दासिमाव नायालासिनो थादोंब्ला बयबो रिंसार ब्रह्म चेनेलनि गेजेरजों नायनो हासिगोन लोगोफोर आरो सोर नोंथांमोना बेनि पार्ट 3 खौबो नायखो आरो नायनानै माबोरै मोनखो बयबो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर बिथाङा बेनि पार्ट 3 खौबो बावैसो रिलिज खालामनानै होदों नोंथांमोना जुदि दासिमाव नायालासिनो थादोंब्ला बयबो नायहैदो आरो बयबो सापर्ट खालामहैब्लानो जाबाय लोगोफोर बिथाङा 1 उइकनि गेजेराव रिलिज खालामनानै होदो लोगोफोर नोंथांमोना आरो बेनि पार्ट 4 खौ नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दङ नामा जुदि नोंथांमोना बेनि पार्ट 4 खौ नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दङब्ला कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर आरो नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'दो बिथाङा 1 उइकफोरनि गेजेरावनो बिथाङा रिलिज खालामनानै होनो हागौ लोगोफोर जुदि नोंथांमोननि सापर्ट आरो मदद मोनोब्लानो बिथाङा थाबैनो रिलिज खालामनानै होगोन नोंथांमोननि बयबो नोंथांमोना सापर्ट खालामहैब्लानो जाबाय लोगोफोर नोंथांमोना बेनि पार्ट 4 खौ नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'लायब्लानो जाबाय लोगोफोर लोगोसेनि दिनैनि शर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियावनो भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड कमेन्ट्स खालामना होदो आरो लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान फैनो गोनां माखासे बर' सावथुनफोर गोदान मिउजिक भिडिअफोरनि आरो शर्ट मुभिफोरनि आपडेटफोरखौबो मोनफाबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौ अल प्रेस खालामना ला लोगोफोर